पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। बिजनीयाव जब्द खालामनो हादों हाग्रानि जिब जुनारनि देहानि अंगफोर। फानबारि पुलिसा बिजनीनि फानबारियाव हाग्रानि जुनारनि अंगजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। हरनि समाव पुलिसनि आन्दोनि खौरांखौ बिथा खालामनानै फानबारि पुलिसा फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बालिमारियाव सिग्रोमदोंमोन आरो बे सिग्रोमनायाव मासे मैनि गं, मानै हाग्रानि अमानि हाथाय, गंसे मबाइल फन, मासे हाग्रानि जुनारनि अंग आरो गुलि बारुदखौ हमनो हादों। आरो पुलिसा जब्द खालामनाय मुवाफोरखौ हाग्रा बिफाननि फानबारि हाग्रा रेन्ज मावख'नो गथायनानै होदों। आरो बांसिन खौरांनि थाखाय हमजानाय सिखाव फालांगिरि ताइजुद्दिन शेखखौ सोंथि खालामगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों। फानबारि पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। बिजनीयाव जब्द खालामनो हादों हाग्रानि जिब जुनारनि देहानि अंगफोर। फानबारि पुलिसा बिजनीनि फानबारियाव हाग्रानि जुनारनि अंगजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। हरनि समाव पुलिसनि आन्दोनि खौरांखौ बिथा खालामनानै फानबारि पुलिसा फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बालिमारियाव सिग्रोमदोंमोन आरो बे सिग्रोमनायाव मासे मैनि गं, मानै हाग्रानि अमानि हाथाय, गंसे मबाइल फन, मासे हाग्रानि जुनारनि अंग आरो गुलि बारुदखौ हमनो हादों। आरो पुलिसा जब्द खालामनाय मुवाफोरखौ हाग्रा बिफाननि फानबारि हाग्रा रेन्ज मावख'नो गथायनानै होदों। आरो बांसिन खौरांनि थाखाय हमजानाय सिखाव फालांगिरि ताइजुद्दिन शेखखौ सोंथि खालामगासिनो दं होनना बे समाव खौरां मोननाय जादों। मोनसे फोसावथाय, सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि ज्वेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि ज्वेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि ज्वेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै diamond jewellery, Rajkot jewellery, Bombay casting jewellery, Kolkata jewellery, machine made jewellery आरो ट्रेडिसनेल ज्वेलारिखौ नोंथाङा बे सिबि ज्वेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड ज्वेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।